Hi guys, नोंथांमोनखौ आंनि BK-NARZARY YouTube चेनेलाव टप फैबाय। मैयाथ' आं भिडिअ आपल'ड होनाय जायाखै। ओमफ्राय दिनैबो सोलाबामोन, मैयाबो सोलाबाखै, ओमफ्राय दिनैबो सोलाबामोन। नायनोसै टाइम बानायनानै भिडिअ बानायनो नाजागोन आं। अब्ला नेलांबाय था नोंथांमोना। जोंना माने न' गोदान बानायनाया सिङाव कमप्लिट जाबाय, ओमफ्राय बायह्रानि दंबावो। बायह्रायाव कमप्लिट जायाखै, गासिबो प्लास्टार जाबाय। खोरखि दरजों मैयानिफ्राय बानायदों। ओमफ्राय जों दा बावहाय आइजों आंजों खामानि मावनो नागिरदों। दंफांखौ हाखावनोसै, दंफां हाखावखांबाथाय रं फुनसै। बिसोरखौ हाखावनांगौ नै। बेखौ हाखावनांगौ, ओमफ्राय बाहाय रं फुननांगौ। नायलांबाय थादो आइजों आंजोंसो दिनैनि भिडिअआ। माखासे हाखावबाय, माखासे हाखावाखैमोन। ओमफ्राय गिसि बुस्थुआ दंफां गिसिना हायाव दोननाय जाबाय ओरैनो नै बेबायदि दोनोमोन ओरैनो। ओमफ्राय बेबायदि बाथाम होनानै सिङाव बाथाम होनानै दोननायबा गिसि जानांगौ। फोरानग्रोबायसो नै, फोरानग्रोबाय माखासेखौ बुरैलांसै। दा रं फुननाया जोबनोसै, हाखावखांसैबो एसेल'सै। बाहाय फुनना दोनदों, आइ फुनदों। मबिल खामनाय एसेल'सै। नैबाव मोननै मोनथामसो दंबावो, ओमफ्राय नैबाव बाहाय नायलांबाय थादो। भिडिअफोरखौ मेंबायबो। खामानिया जोब्बाय, ओमफ्राय जोबनानै आं बुथुमना दोननो जानोसै। बुथुमना दोननांबाय। भिडिअखौ नायलांजोबनायनि थाखाय थेंक इउ। बाय। माथो एसे एसे रेबनांगौ।